Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर जोङो सानडे खालि माने क'क्राझार गभ कलेजाव थांदोंमोन आंना बियानैया माने गभ कलेज नायनो होनना बुंनायखाय माने आङो दिन्थिहैदोंमोन थ' जोङो नुहैदों आरोना लोगोफोर माने ओरैबायदि जेब्ला जोङो सौफैदों बे टाइमाव माने गभ कलेजनिफ्राय सिंनिफ्राय माने दोबै मानसिफ्रा ओंखारबोदों आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि नोंथांमोना नुदों ओमफ्राय जों सोंबाय माबाफोर एन्ट्रेन्सफोर जादों खोमा साननानै माने सोंदोंमोन आरोना जोङो थारैनो नंगौ माने पिएचडिसिनि एन्ट्रेन्स जादोंमोननो आरोना बिराद मानसि आरोना लोगोफोर ओरैबायदि दोबै मानसि माने बिराद गोबाव नेदों आरोना जोङो माने क'क्राझार गभ कलेजखौ माने नायनो होननानै थांखानायखामोन नालाय अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर माने मानसिफोर थांखांजोबनानै माने नायफैबाय आरोना नै बेनो लोगोफोर क'क्राझार गभ कलेजआ माने आङो गेटनिफ्राय लालायासै आरोना डाइरेक्ट हाबनानैहाय नै भिडिअखौ लादों आरोना नोंथांमोना नायदो नै बेनो आरोना क'क्राझार गभ कलेज थ' माने जोङो दिन्थिलांगासिनो दङ लोगोफोर माने थांगासिनो आरोना एसे नायदिंनो होननानै आंबो सिगां समाव खनसे फैनायानो बेनि उनाव बेसेबा बोसोरनि उनावहाय दिनैसो आरोना लोगोफोर नोंथांमोना नायफालांबाय थादो जोंजों लोगोसे नाहरथ' दंबावो साननाया गैला दा ओइजों थांसैलै थुदो थांबाथ' माबा जाबाय बे लामाखौ माने थांबावब्रा जों थाखुमा लांनो हायो ओरैनो माथो बाउन्डारियाबो सेफटि गैयानो इथिं बन्द' गैया ओमफ्राय लोगोफोर नायबाय एसे दिन्थिबाय आरोना बियानैनो ओमफ्राय दा नै आरो गेजेराव आरो फैनानै लाफैफिनलायबाय आरोना नैबे फ्रन्ट साइडनि आरोना गेट सिङाव हाबनानै बेखौ मोनो ओमफ्राय नै बाहेरानिफ्राय फैनानै जोंना बियानैया बे क'क्राझार गभ कलेज गेटखौहाय फट' लाबाय आरोना लोगोफोर थ' बेखिनियानो लोगोफोर क'क्राझार गभ कलेजखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ नै जायफोर नुवाखै नायनानै मिथिबाय जानांगौ नै दा जोङो फैफिनबाय लोगोफोर दहाय जोङो थांनायावबो नैबे लामाजोंनो थांदोंमोन थ' फैनायावबो बे लामाजोंनो फैफिनबाय ओमफ्राय नोंथांमोननो आङो खोन्थानो सानदों नै बिथिंजाय माने लेफ्ट साइड आरोना नै बिथिंजाय क'क्राझार सिभिल हस्पिटाल आरोना लोगोफोर नै बेनोमोन आरोना गेटआ क'क्राझार सिभिल हस्पिटाल माने बे हस्पिटाल सेरजोंनो जों थांदोंमोन आरो बे फैनाय समावबो बेजोंनो जों फैफिनबाय आरोना लोगोफोर नै ओरैबो हरैबो माने खरमसा बिफां थ' बिराद मोजां समायना आरोना बेखायनो आङो बियानैखौ माने भिडिअ बानायनो थिनदों आरोना लोगोफोर एसे मोजां मोननानै आरोना सिनारिखौ थान्दा आरोना बे साइडआ माने खरमसा सिं ओरैनो खरमसा बिफाङा माने थान्दा खालामखायो थ' नोंथांमोना नायलांबाय थाबाव ओमफ्राय नै लोगोफोर नैबे लामाया जाहैबाय फ्लाइअभारनि लामा बेजों फैबाय आरोना आङो एसे बियानैखौ दिन्थिबावनोसै होननानैहाय नैबे लामाजों लाबोबाय आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय था बिराद मोजां आरोना एकदम बार नाङो खुला जायगा नैबे फ्लाइअभारनि लामाया आरोना लोगोफोर थ' ससे थांबावबानो माने फ्लाइअभारखौ मोनसिगोन नोंथांमोनाबो थ'फाबाय थाबानो जाबाय आरोना आंजों लोगोसे नुनो मोनगोन आरोना नै ओरैबो हरैबो खुला जायगा ओमफ्राय नै अखा हादों जिहेतु अखाया थाबाय आरोना अखा हादै थाबायानो नै ओमफ्राय ओरै गासिबो धाबा रेस्टुरेन्ट आरोना लोगोफोर ओरैबो हरैबो थ' बेयावनो बिराद होंगो दोंगो मानसि जायो आरोना लोगोफोर जायफोर फैफेरबाय बिथांमोनाथ' मिन्थिखायो बिराद मोजां आरोना नै ओरैजाय आरो जायफोरनो हानांगौ खबर लानानै लाफैनो हागोन आरोना लोगोफोर नै खोन्थागासिनो ओरैबो हरैबो ओमफ्राय नै मोनथारसिगोन आरोना फ्लाइअभारखौ बिराद मोजां मोनहैयो आरोना आङो बिथिंजाय फ्रि मोनहैयो थ' नायदो नै फ्लाइअभार हाब्बाय आरो नायदो नै बिराद मोजां आरोना सिनारिया ओमफ्राय आंनाथ' केमेराया दाम खमनि थ' बेखायनो मोजां दिन्थिनो हायासै आरोना माने मोजां नुवाखैबो जानो हानाय नोंथांमोना थ' बेनो आरोना नै लोगोफोर फ्लाइअभार मोनफैबाय आरोना जोङो नैबेलाय
दा माने बे टाइमाव माने मानसिफोरखौ नुखाया आरोना लोगोफोर माने जेब्ला इभिनिं टाइम ओरैबायदि मानसि जाखायो बेवहाय सोरबा माने एक्सारसाइस खालामनो थाङो बिदिनो सेंग्रा सिख्लाफोर फैयो इरियो बिदि अनेक मानसि नुयो आरोना लोगोफोर बेनो फ्लाइअभारा लोगोफोर जों क'क्राझार गभ कलेजखौ नायना फैबाय बिमानै बियानै ओमफ्राय फैयै फैनानै नै फ्लाइअभार सफैबाय आयौ बे ट्रेनखौ लोगो मोनबाय थायो दे आङो ओइ नै ट्रेन फैगासिनो आरोना फ्लाइअभार हाबबाय लोगोफोर भिडिअआ बेखिनियानो अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय